बेथ' बहुत गोजोनथाव बाथ्रा आरो गोजोनथावनि खौरां दिनै जोङो 37 नन 23 समस्तियावहाय जोंनिनो आगोलनि MCLA प्रेस मुसाहारि सारखौहाय जों आरोबाव मोनफिनबाय बियो जोंनि BSU आरो इउथनि थाखाय बहुत गोजोनथाव रादाब आरो बेजों लोगोसे जों दिनैहाय लैहोर लैहोर फैनानै दिनै सारखौ जों बरायना जों गावखौनो गोजोननाय मोन्दों। बे मोनसे क्लियार खोथा दिनैहाय 23 समस्तियावहाय BSU हिसाबै जोंनि MCLA प्रेस मुसाहारि सारा बेसेबांखिनि 23 समस्तियाव स्टुडेन्टस दङ बेसेबांखिनि फरायना थानाय दङ बिसोरखौ ओरैबायदि मोजां माने एंगोलजों नायदों लोगोसे सहाय होदों आरो होबाय थागोन फैबाय थानाय समाव आरो जोङो फरायनाय हिसाबै आरो स्टुडेन्ट हिसाबै जोङो बहुत गोजौआव जौगालांगोनखौ जोङो सारनिफ्राय जों नुहुरो आरो बे साबायखराथ' जोङो आंनिल' नङा जों 23 समस्ति BTC बाखि हिसाबै दिनै फैबाय थानाय बिसायख'थियावहाय 23 समस्तिया बयनिख्रुइ बांसिन भटआव देरहानानै थांगासिनो बिनि थाखाय जोङो गोख्रों खामानि मावगासिनो आरो जोङो सारखौ बेखौनो साबायखर होनांगोन दि जोंखौहाय सारमोना ओरैबायदि हेफाजाब होदों जों जुनथु लामायाव जों थांदों जों जुनथु खामानि मावनो थांदों सारमोना जोंखौहाय मदद होदों बिनि थाखाय जों सारखौहाय जोंनि गोसोनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावो। स्टुडेन्ट इउनियन जानानै फैबाय थानाय BTC इलेक्सनाव नोंथांमोना बाहागो लागोन सानदों नामा? बेथ' निस्सय बे सैथोखा जों दानिफ्रायनो खामानि मावगासिनो दङ जोङो आजि दिनै जों बोसोरनैनि सिगांनिफ्रायनो जों BSU हिसाबै जों सिं खामानि मावगासिनो दङ आरो जोङो दाख्लैसो थांनाय बारावहाय जोङो मास मोननैनि सिगां जोङो उदालगुरि कलेजाव BSU इउनिट दादों बेजों लोगोसे दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि 23 ब्लकनि BSUनि जोंनि गोहोआ बहुत गोख्रों जागासिनो आरो जोङो गोख्रों खामानि मावगोन होननानै जों आसा खालामो। जेखि MCLA फैया EM फैया MLA फैया गावबागाव समस्तियावहाय सासे फरायसाफोरखौहाय स्टुडेन्टफोरखौ माबायदि नायनांगौ आरो माबायदि नोजोर होनांगौ नोंथाङा बुंनो सानदों? बिनि सिगांहाय आङो मोनफ्रोमबो ब्लकनि स्टुडेन्ट एबा BSUनि सोद्रोमाफोरखौ आं बुंनो सानगोन नोंथांमोना जि दायथ' मोनदों एबा नोंथांमोना जि दायथ'खौ लानानै खामानि मावदों नोंथांमोना मोजाङै खामानि माव अट'मेटिकलि सारमोना जोंनि नोजोरावहाय जोंखौहाय नोजोर होगासिनो दङ बेखायनो आं खावलायो जेरै जोंनि सार 23 समस्तिनि MCLA सारा जेरै जोंखौ अनदों आं सानो जोंनि BTCयावहाय बेसेबांखिनि MCLA दङ मोनफ्रोमबो समस्तियाव एखे बिबाननि जोंखौ नायबाय थादों आरो जोंखौ सापर्ट होबाय थादों आरो सोंथि खालामो BSU होननाय लोगो लोगो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन होनना बुङो दिनै BPF सरकारा थांनाय एक्जिस्टिंआवबो मा मावनो हाखो आरो अपोजिसन पार्टि थासेयाव मा मावनो हाखो होनना बुङो क्लेरिफिकेसन मा होनो सानदों? दायो बियो जुन्थुहाय थांनाय सिगांनि 15 बोसोर सरकार सालायनायावहाय BSUआ जेसेबांखिनि रुल लादों जोंनि नैबे उदालगुरि ओरैहाय एसेबांखिनि गैयामोन बे समाव आं गैयामोन जोंनि सिगांनि जेनेरेसन दंमोन बिसोर बिथांमोनाबो हानायखिनि जोंनि उदालगुरि कलेज लानानै जोंनि डिस्ट्रिक्टआव बहुतखिनि खामानि मावदों आरो बाखिथ' नोंथांमोना मिथिखायो क'क्राझार चिरां ओरैहाय बाक्साखै माबायदि खामानि मावदों बेखौ सोंलायनो गोनां गैया रायजो राजाफ्रा नुखादों मा खामानि मावदों मा मावाखै थिग बेबायदिनो जोंनि समस्तियावबो रायजो राजाफ्रा नुगासिनो दं जों मा मावदों मा मावाखै आरो नैबे 5 बोसोरावहाय जन्थु UPPL सरकार सालायबाय थादों बै सरकार गैयैयावबो जोंनि BPF सरकार गैयैयावबो जोंनि BSUआ जों गोख्रों खामानि मावगासिनो दङ।